Hey guys, नै जोंहा दिनै बेरायफैदों आरोना नै बिटफोरसो दामोनो जानायो सुखिबाय ओरै थांबाय आरोना नै गाइस नै ओरै मालिबिटा फैग्रा ओरै बिटिनि थाङो आरोना नै लामाया ओरै बरिया आरोना बरिया दखान आरोना नै हटेलबो दं आरोना नै सानैजों आरोना ओरै बेरायना Hey guys, नै जोंहा नै दालाङाव फैदों आरोना जा मोजांखा मा होनदों लाङो जा मोजांखा आरोना जों दै फैयोमोन आरोना नै दा रानजोबना दं आरोना नै बरिया बोरैबा नोंथांमोना साबसक्राइब हरनो आरोना लोगोफोर बा जारां सान्दुं एसे लामाफ्रा मोजां जाबाय आरोना नै बै अखाफ्रा नै आरोना नै ओरै दङ गासिनो